लोगोफोर दिनै गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांनि सिगाङाव नुजाफैलायबाय दिनै जोंनावहाय आलासि फैनो नागिरदों मजाबारिनि लोगोफोर बिजावजालिफोर जायो जोंना बिखुनजो आलासि जाहैदोंमोन नालाय बिसोरखौ दोनबोनो नागिरदों लोगोफोर दा बिसोर फैगोन जोंनावहाय सोर सोर फैयो दा आं नोंथांमोननो खिथालांबाय थागोन लोगोफोर अब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोबा लोगोफोर लोगोफोर आं ओरै लाब्रा संगासिनो आलासिफ्रा फैगासिनो नै लाब्रा संगासिनो लोगोफोर साहायाबो जाबाय आं मिस्ट्रिफोरनो साहा फुदुंदों लोगोफोर बेबो जाबाय ओरै ओंख्रि संदों ना बियो नाखौ एसे बयल बानायबाय बेखौ एसे राननोसै जाबाय जोंना रानबाथाय जाबायबो आरो नै साहायाबो जाबाय लाल साहासो लोङो बिसोरो ओंखायनो साहा नों अबहाय लोंगोन मामि मिस्ट्रिफोरजों वा मिस्ट्रिफोरजों साहा लोङो एजे साहा आगरखा आम्ही ऐकाने राख बिसोरो रा मामी रा लोगोफोरा अमायाबो जाबाय आलासिफ्राबो सफैबाय जोंना बोरो आलासिफ्रालाय ओरै बेयाव सासे ओरै सासे गैला फैबावासै नै लोगोफोर बेनो बिजावजालि जाहैगोन ना बिजावजालि जायो आरो नै सासे ओमफ्राय नोङो गारि ड्राइभारसोलै नोंहालाय नङादां बिबोनां जायोब्रा जोंहा आहा बिबोनां जायो जायगा थिनालि लोगोफोर आं नुफेराखैबोमोन आरो सिनायामोन दिनैसो फार्स्ट टाइम नुदों लोगो मोनदों थांफेराखैबो आरो फैदों नैबिलाय बिखुनजोआनो जोंना आलासि जाहैदोंमोन बियो हाबायाव नोंसोर थाङाखै हाबायाव थांदोंब्रा थांनानैहाय सानसे फैफिनदों आरो गामियाव हाबा दङ थाब थांनांगौ आइयाव दिनै हाबाया आथिमंगल आलासिफ्रानो हाखु दाखुसो लोगोफोर थाब थाब जाहरना थिनहरसैसो आङो लोगोफोर ओंखाम जाखांबाय जोङो गयबो जाबाय नै जोंना आब'आ सानजों जि मिलायबाय जों लोगो मोनफेरा दिनैहाय नै बेलाय बिब'आ जोंना एखे नुखायो दा सानैबो नै मोदोमा नोगोर फिसा आरो एखेखा जोङो दा थांनोसै जोंना बे माबानिफ्राय बिदिनो 20 किल'मिटार जायो जाबाय जों अमा दाउ जौबो एसे लोंबाय जोंना लकेल जोंना आब'आ बिबोनांसो जायो लोगोफोर बिबोनां बियो नोगोर मोजां फ्रिखा आयौ हिनजाव मोजां मोनथों आशीर्बाद होबाय आङो हिनजाव मोजां मोनथों आं बायदिखौ हिनजाव मोनाखै बिदिनो बाजै माने एसे गांजेबजेबखौ निगिरना हर जोंहा लोगोफ्राबो बाजैनि ब्लगाव आं बेखौ होनबाय आरो हाय आं ओरैबायदि बुंदों नुथों माथो जाखोनि नुनांगौसो नङा होनब्ला सोमोन्दोखौ थांखिलायदों जेबो नङा बेयो जोंनि खिथालायदोंसो नङा होनब्ला खिथालायदोंसो दा जेबो गाज्रि नङा नुफेरा नङा नालाय जोङो रायथिलायदों थादो दे मालाबा लोगो मोनलायगोनलै बाजै हाबाब खुलुमनाङा नै लोगोफोर आलासिफ्रा थांनो नागिरबाय आंना बिब'या जोबोर मोजांखा जोंना बिब'आ नोगोर मिलायबाय आरोना दिनैसो नुजेनामोन बिनानावफोर बाय बाय दाथाफोर बायदि जाबाय आरो लोगो मोनलायनाया एबार थांलायनाय फैलायनाय जालायगोन लामा गेवबाय होनजाबाय थाला देखावबाय दे बिब'आ जोंना बाय बाय ओरै दङ ड्राइभार ओरै दङ बिनानाव सासे थांसैनो लोगोफोर बिसोरो ओरै दं आंनि हासबेन्ड ओरै दं ड्राइभार आगै हिनजाव मोजां नांगौ बेनो आं बायदि बाय औ
लोगोफोर आलासिफ्रा थांबाय आं भिडिअखौ मोजाङै लानो हायासै खामानि मावनानै ओंखाम ओंख्रि खुरबाय बायदिसिना खामानि मावबाय बेनिखायनो आङो भिडिअखौ मोजाङै लानो हायासै लोगोफोर भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो शेयार खालामना होदो लोगोफोरनो आरो हायोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर बाय बाय